बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ आरो नैजिरा दैमारिनि प्रडाक्शनाव दिहुननो लादों 2019 मायथाइनि बैसागु बोथोराव नैबे गोदान बर' एलबामखौ। बेनिनो दिनै शुटिंआ जागासिनो दङ बैसागु बोथोराव। नोंथांमोनाबो बैसागु बोथोराव बे बर' एलबामखौ नायनो दाबा। बर' गोदान एलबामनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। माबायदि बर' एलबामखौ शुटिं खालामनाय जायो बेखौ Bermeakas. Akasnya filter lagi. Oh, जादो केमेरामेन अमृत बागलारिया शुटिंआव मुखुब जानानै दङ। डिरेक्टर अमृत केलकातारियाबो नायगासिनो, लोगोसे लोगो डिरेक्टर बिग्राय दैमारियाबो। नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि गोदान भिडिअ नुनो थाखाय।